खुलुमबाय। गिबि गिबियावनो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आं बिलिफां दैमारि, चिरां जिल्लानि। दिनै खन्थाइ बिबार ग्रुपआव मोनसे अनलाइन खन्थाइ आवरायलायनाय जादों। बे खन्थाइ आवरायलायनायाव आं गोसो गोथारै बाहागो लाबाय। दा गावनिनो सुजुनाय खन्थाइ आंनि नों बेसे हावारसिम जिउ थैनाय खन्थाइ बिजाबाव थानाय दोंसे आंनिनो सुजुनाय खन्थाइनि मुङा जादों मोन्दांथिनि सावगारि। फैदो दानिया खन्थाइखौ आवरायदिनि आरो खन्थाइखौ नोंथांमोना खोनासंलांदो। खन्थाइनि मुं मोन्दांथिनि सावगारि। मोन्दांथिनि सावगारि। उदाङै बिरबायनाय मासे दाउबादि आंनि उन्दै जिउआ, जायखौ आं इनायनो मोजां मोनो बे खोन्दोसे समखौल'नो। उदां नख्राङाव रंगिना सानस्रिनि लैथोआव बेसेबांदि मिनि खुसि आंनि उन्दै जिउआ। थखासे मोब्लिब हुलागासे थमेनाय जिउआव। जिउआ समजों खारफालाङो सिमा एंगारना खुलुंगिनियाव। आं मिथियादि बे समा बुब्लिनि मा महर मोनखो। फैदों जिउ खोन्दोफ्रोमबो एसेनिफ्राय रोजासिम। खारलुं खोन्दो समजोंदि बिदिन्थानि जेथोफ्रा हेब्रे माब्रे। आयौ बेखौलाय दिनै मानो होखारनो हादिया आंलाय। उन्दै समा थाबोबाय बेसेबा रिउ रिउ गोजानाव। दिनै बहा मोनबावनो आंलाय बेखौ। बैफोर समायना रमायना समखौलाय बेनो आंनि सनानि सममोन। दा आं दं सोरबा सानानै दोननाय उदां नख्राङाव। लाथिख' आन्थोर जोबथेसालिनि खंगा दावबायारि जानानै आं दिनै बैफोर समखौल' नागिरसै। मोन्दांनि सावगारिफ्रा दिनै आंनि गोसोआवल' जायगा मोनसै। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।